बेदरानो आंना गोथाव नुखाबाय हेलो गाइस नै जोङो मार्केट थांसैलाय एसे वॉकिंग करते करते मार्केट जा रही है 7 बजने वाला है हो गई है समझ ले $180 का ही कर दे ठीक है दी मोनालाय लायबाय नै फैबाथाय मोनाखायो जोंना दाउ बेदर लांफैनाया हाँ जल्दी जल्दी चलो पूरे लंबा लंबा जितना लंबा जाता है उतना लंबा करो थांनांसिगोनसो 8टायावनो गेटआ बन्द जायो फननि 8टा जाखाबाय दा नै आङो बाजारनिफ्राय दाउ बेदर लाबोनानै माबारनो दाउखौ सुनानै लाबाय ओमफ्राय नै सामब्राम पियाज टमेट' सामब्राम गुफुर हाइजेंबो देनानै लाखाबाय सारायबो जानबाय नै माबा संनोसै आङो 1 केजि लाबोदों एसे दोननोसै गाबोननि थाखाय थाव दुंबाय नै दा आङो बे ड्राय मसलाखौ एसे हरनोसै गरम मसला माबा लं बिरि एसे हरनोसै फिसाजो गगा मोनदों नालाय एसे ज्रोम जानोसै बेखौ होनानै हरनोसै सामब्राम गुफुर हाइजेंखौबो एसे हरखानोसै बानलु गोथां देना होआसै आङो बानलु पाउडारखौ होनोसै बानलु पाउडारानो एसे सोमखेखे ओंखायनो कालारानो सोमखे जायो गोसायालाय गोगोम गोसा ओमफ्राय सोमखेखे आरो मसलाफोरखौ बिदि एसे एवनानै लाग्रोजोब्बाय आङो दा बेदरखौ हरनोसै दा हरबाय दा एसे दोनबाय गाबोन माजों जानाय जायो संख्रि हरसैलाय नै एसे बेदराव हाबजासे हरखानोसै नङाबा बेदरा दैल' जायोहाय दाउ बयलारा नांजासे हरबाय आङो खोबहाब मोजां एवग्रोनोसै दाउनि दामाबो एसे खमायनानै दङ दा 180 केजियाव दाखालिबो 220 सिम थांबायमोन फार्स्टआव जों फैबाथ' 160 170 150 थाखा बिदिल'खामोन माने बारायबोनानै बिदिनो 220 सिम जाहैबायमोन आरो ओमफ्राय दा खमायफिनदोंलाय दाख्लै सावन मासाव जायाखैमोन ना मानसिफ्रा खम जायो बाहाय सावन मासाव बिराद फालियो ना मानसिफ्रा बिदिनो 180 जादोंमोन जोंनि जायगायावथ' ओमफ्राय मानो खमायाथाय बायसान्स बारायबाथाय बे बारायनायनो थायो खमायफिननो रोङा दस्रा जायगाफोरनाथ' जै खमायबाथाय खमायो बारायबाथाय बारायो इसिबां बेबायदि बारायनानै थाबाय थाया आरो जोंनाथ' जै खनसे बारायबाय आरो खमाव फैफिनखालाबो 380 गाहाम जाहैबायमोनबा 320 जाबायमोन ना जोंनावथ' 320 जाबायमोन जोंनाव दा बेसेबांथाय आं दाख्लै थांबा 320 थाखामोन ओंखामबो संसै ओंखामबो सङाखै लोगोफोरा दा संना लानोसै फारसेयाव
दैया रानबायानो आंना बेदरा नै गोथाव नुहांबाय नैबे टमेट'खौ हरफानोसै दा मोजाङै मोनखानायनि टमेट'नि दै ओंखारग्रोथोंसैलाय एबार टमेट'नि दैयाबो रानजोबनानै टमेट'आ मोजां गेब्लेजोब्बाय दै एसे हरनोसै दै एसे हरनोसै दा नै बेदर एवनायाव बारा हरला जा गोबाव संखाबाय रानबानो जाबाय मोनबायानो आंना दाउ बेदरा एसे ग्रेभि दोनगोन बांद्राय रानहोला संख्रि एसे साखिनोसै नांदों नाङाखै संख्रिखौथ' बुरजा हरखादोंमोन आङो नांगोन बायदि मोनदोंमोन नांगोन नाङाखै नायबावसै एसे नांखाबाय संख्रियाबो लोगो टेस्टि जाबाय जिरा एसे हरबावनोसै मोदोमनायनि अयबास जाबायहाय आंहा लास्टआव जिरा एसे हरबाय फाइनेलि मोनबाय नै लोगोफोर आंना बेदरा बिदिनो दोनसै एसे ग्रेभियैनो बांद्राय रानहोला जाबाय न' खाथियाव दरनैसो हरनोसैलाय बिस्रा संबा जोंना संबा बिसिनाव बिदिनो थांलाय फैलाय जोंना ओंख्रिफ्रा नै बेखौ हरनोसै बिस्रानो नै बेखौ जों जानोसै बिमा बिफा फिसा नै बेदरा नै आंना गोथाव नुखाबाय ओंखाम जाना लाग्रोसै नै मिक्स दालि दाउ एवनाय जागोना लानोसै लोगोफोर आङो बिदिब्ला माबायदि जाखो थावना थावाखै बेदरा टेस्टी लोगोफोर टेस्टी बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो दाउ बेदर संनानै जादों जा गोथाव मोनखाबाय मास मोनसे जाबायमोन आङो श्रावण मासावथ' जायाखै नालाय आङो दिनैसो जादों संनानै दाखालि लाबोदोंमोन मिस्टारा बायनानै गथा बेखौथ' आङो बांद्राय मोजां मोनाखै आं संनायखौथ' गोथाव मोनो आंहा हारसिंनो सङो हारसिंनो जायो जा गोथावनो दा ओंखाम जाना लाग्रोनोसै लोगोफोर आङो दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय गुड नाइट